सासे सिनेमा स्क्रिप्ट लिरनांगौब्ला जुदि बे सासे मानसियानो जुदि जोबजासिम जानांगौब्ला बेनाव खामानिया 6-7टा स्टेप थायो आरो दा बाहाय आङो नैखौ बुंग्रोनो नागिरदों सासे थुनलाइगिरिया गोसोआव जेखौ सानबाय बेखौ लिरबाय मोनसे ड्रामाखौनो लिरबाय बियो बे ड्रामाखौ जेब्ला सासे फिल्म मेकारनो होयो अब्ला बै फिल्म मेकारा बेखौ नायनानै बियो एक्चुअली बिनि डाइरेक्शन होगोन स्क्रिप्टजों बे गोरोबाबो जानो हागौ बेखौ बे सोदांनो हागौ सोदांगोन आरो बियो बेखौ सिस्टेमेटिक बानायगोन बाहाय माखासे शर्ट डिभिजन थायो बबे डायलगाव माबायदि केमेरा एंगेलजों मा गोरोबगोन बेबायदि शर्ट डिभिजन थायो आरोखि दा एग्जाम्पल हिसाबै सासे सल' लिरगिरि जानो हागौ बे सल'खौ ओरैबायदि लिरनो हागौ जे गालाजों अरगाजों बेसेबांबा गोबावनि उनाव उमुक दखानाव लोगो मोनलायबाय बे दखानाव लोगो मोनलायनानै सानैजों मोजां गाज्रि खोथा रायलायलायनानै साहा लोंलायनानै न'आव गालाया अरगाखौ आलासि जानो लेंनानै लानानै थांबाय होननानै जास्ट बेखौ सल' हिसाबै लिरनोल' हागौ नाथाय बेखौ बै सल' लिरगिरिया सिनेमायाव माबायदि महर होनांगौ बेखौ बे मिथियाबो जानो हागौ बेनिखायनो बेवहाय स्क्रिप्ट राइटारा मा लिरगोन खोथा बानायगोन थारमाने खोथाया ओरैबायदि बानायगोन बे गालायाबो थाबायलांगासिनो दं अरगायाबो थाबायबोगासिनो दं खाथि लोगो मोनबाय लोगो मोननाय लोगो लोगो अ नोंथां नैबे मोनसे खोथा जाबाय माबोरै दं हेन्डसेक लालायबाय मोजाङैनो दं आंबो नोंथाङालाय आं मोजाङैनो दं अ आच्छा थ' साहा लोंनाय दिनै साहा लोंलायबाय सानैजों आच्छा बिदिब्ला बेसेबांबा गोबाव जाबायबा लोगो मोनलायैया थ' सानैजों जोंनावनो आलासि जायो दिनै होननानै लिंनानै लाना थांबाय दा बे मोनसे खोथा जाहैबाय बाथ्रा बे सल' लिरगिरिया गाव डिसक्रिप्सनजों बरायलांबायल' खोन्थालांबायल' गालाजों अरगाजों बेसेबांबा गोबावनि उनाव हाथायाव लोगो मोनलायदोंमोन दखानाव लोगो मोनलायदोंमोन सानैजों मोजां गाज्रि खोथा रायलायनानै गालाया अरगाखौ गावसिनाव आलासि जानो लिंलांबाय होननानैल' बे फोरमायदों नाथाय बेखौ स्क्रिप्ट लिरग्राया डायलग बानायनांगोन बेखौ डायलग बानायनानै होनांगोन आरोखि दा बेखौ डायलग बानायग्राया स्क्रिप्ट राइटारा बानायबाय दानिया बे स्क्रिप्ट राइटारा डाइरेक्टर जायाबो जानो हागौ आरो सासे डाइरेक्टर थाबावबाय डाइरेक्टरा बे स्क्रिप्टखौ नायनोसै नायनानै दाना बियो ओरैमोन नालाय डायलगा अ नोंथां माबोरै दं मोजाङैनो दं दानिया माबोरै दं मोजाङैनो दं दा बेखौ डाइरेक्टरा माबायदि केमेरा एंगेलजों खेबगोन डायलगा नर्मेल ना इमोसन बेखौ नायनानै बियो केमेरा एंगेलखौ बानायनांगोन आरोखि दा बे डायलगाव शर्ट डिभिजन थागोन माखासे बेखौ भट मोनोब्लासो खोन्थानो हागौमोन दा खोथा आं बुंसै नोंथां माबोरै दं होननानै बुंबाय बेखौ मोनथाम मोनब्रै नोंथां माबोरै दं नोंथाङा माबोरै दं बेखौ डाइरेक्टरा गाव गोसोबायदि खालामनो हागोन मोननै शर्टबो लानो हागोन बे नोंथाङा माबोरै दं बा मोनसेबो लानो हागोन बे आथिखालाव नोंथाङा माबोरै दं होनोबा खोथा लानानै जागोन आरो बेयो दा बेखौ डाइरेक्टरा बेक साइडनिफ्राय बेखौ जों होनो प्रफाइल एसपि शट आरो जेब्ला सानैजोंखौ जयै नुयो सिदा ओरैनिफ्राय बेखौ होनो प्रफाइल शट बेखौ प्रफाइल शटबो बियो लानो हायो खेबसेनो नोंथाङा माबोरै दं होनना आं मोजाङैनो दं एक्सट्रा लायोबा बेखौ एक्सट्रा सल' शट सिंगेल शट होननानै जों बेखौ क्लज शट मास्टार शट बेबायदि माखासे थायो बेफोर बुस्थुखौ डायलगाव एसे डाइरेक्टरा शर्ट डिभिजनखौ लिरनानै लाजोबनानै बेनिफ्राय केमेरामेनखौ डाइरेक्ट खालामो जे बियो प्रफाइल शट बियो एसपि शट बियो क्लज शट आरो एकदम बिग क्लज शट माने खाथिथाराव आरो मास्टार शट गोजाननिफ्राय बेबायदि आरो सिंगेल शट टु शट बेबायदि थागोन आरोखि दा बेबायदि बेखौ महर होनाय जायो डाइरेक्टरा होमबा मा फैगोन सिगाङाव फैदोंमोन जोङो लिरगिरि जाय सल' लिरदों बिनि उनाव फैबाय स्क्रिप्ट लिरदों सल'निफ्राय स्क्रिप्ट लाबाय स्क्रिप्टनि उननिफ्राय मा फैबावबाय डाइरेक्सन फैबाय डाइरेक्टरा डाइरेक्सन होबाय मोनथाम लेभेल फैबाय सल' लिरगिरि स्क्रिप्ट लिरगिरि आरो स्क्रिप्टनिफ्राय डाइरेक्सन दाना बे डाइरेक्सना होखांनायनि उनाव दा बे डाइरेक्सनखौ आं मोनसे खोथा बुंसैलाय सासे डाइरेक्टरा ओरैनो जेनेरेलि सरासनस्रायै जोंनि सानफ्रोमबो जिउ खांनायाव जोङो उन्दैनिफ्राय लानानै बोरायजासे बुरैजासिमाव
गोबां रोखोमनि थासारि लोगो मोनबोयो आरो गोबां रोखोमनि मानसिजों लोगो मोनबोयो दा बै थांनानै थानाय समाव सोर माबायदि आखुथाय दिन्थियो रियेल लाइफआव मोगथां जिउआव बेखौ बे डाइरेक्टरा केपचार खालामनो हानाय जानांगोन सिनेमायाव नङा नाथाय रियेल लाइफआव मोगथां लाइफआव उन्दैनिफ्राय लानानै बोरायजासे बुरैजासिमाव बे जोंनि समाजाव जोंनि हारिनि जुदि सावथुन बानायदोंबा जों माबायदि थांनानै थायो आरो जों माबायदि रायज्लायो बबे थासारियाव माबायदि रायज्लायो बेखौ बे अट'मेटिक गाव हारसिङैनो केपचार खालामनो हानाय जानांगोन अब्लासो बे डाइरेक्सन होनो हागोन जुदि गावहा बैनि फारसे जेबो नलेज गैखायाबा बे हाजार बे भाइ डाइरेक्सन हो बेनि डाइरेक्सना बेयाव उइक जागोन बे ओंखारनो हानाय नङा बे फोरोंनो हानाय नङा आरोखि दा बेबायदि जाहैगोन आरोखि बे जाहैबाय डाइरेक्सननि दाना बिनि उनाव डाइरेक्टरनि खामानिया थागोन जुदि गाव मोसानाय आरो बुलायनायखौ फोरोङाब्ला गुबुन करिय'ग्राफार लागोन गुबुन एक्सन डाइरेक्टर लागोन नाथाय थेवब्लाबो गाव साइडआव थानानै बेखौ बिथोन होबाय थागोन बिनिफ्राय नेक्स्ट हाबाफारिया जागोन बेना इडिटिंआवबो बे गावनो खोन्थागोन जे बेखौथ' जों खेबनानै लाजोब्बाय ओमफ्राय मोनसे बेखौ खोन्थानो बावलांदों आं इडिटिंआव मस्ट इम्परटेन्ट बे क्लेपबर्ड मोनसे थायो बे क्लेपबर्डखौ जोङो सिन हिसाबै शर्ट हिसाबै आरो डेट हिसाबै लिरनानै जों बेखौ बुनानै होयो बेहाय बे बुनायनि माबा क्लेपबर्डखौ गोबां मानसिया मिन्थिया बेयो जाहैबाय इडिटिंआव जोबोद गोनां बेखौ केमेरा होनाय लोगो क्लेप बुनानै होयो ओमफ्राय बेवहाय सिन नाम्बार शर्ट नाम्बारा थायो ओमफ्राय इडिटिं जेब्ला जों खालामो अब्ला जों गोरलैयै बबे शर्टआ अके जादों बेखौ जोङो डायरियाव लिरना दोनजोबखायो बेनिफ्राय इडिटिंआव बेखौ थाब जों दिहुननानै लानानै इडिटिंखौ थाब खालामो नङाबा सासे मानसिया ओरैबायदि एमजि जानो हागौ माने जों गोबां एक्सपिरियेन्स मोनबोबाय सोरबा हायाबो नालाय मोनसे डायलगावनो 20 बारसो 30 बारसो जायो दा बेहाय बबे अके जाखो अके जादिया उनावहाय इडिटिंआव नागिरनानै मोना आन्दायला जोबो आरोखि दा बिदियाव गड़बड़ जायो ओंखायनो बे क्लेपबर्डखौ लायोब्ला माने साबसिन गोरलै जायो आरोखि दा बेखायनो लायो बेखौ जेरावबो बयबो कमार्शियेल फिल्म खालामोब्ला दा इडिटिंआव बेखौ लायोबा गोरलै जायो इडिटिं खालामो बेनिफ्राय इडिटिंनि उनाव मा खालामनाय जायो भइस डाबिं होनाय जायो माने जेखौ केमेरायाव रायलायदोंमोन माइक्र'फनाव रायलायदोंमोन बेखौ डाबिं खालामनानै रायलायफिननाय जायो बुंफिननाय जायो दा डाबिंआवबो ओरैबायदि जायो सोरबा आर्टिस्टआ एक्जाक्ट जेराव शुटिंआव होनदोंमोन बेबायदि बे होनफिननो हायाबो जानो हागौ बे बुंफिननो हाया बिराद गोब्राब जायो दा बेखौबो डाइरेक्टरा खस्थ' खालामनानै बेनाव दिहुननांगौ जायो माखासे आर्टिस्टफ्रा गावनो रोङो गावनो हाखायो नाथाय जोंनि हारियाव जोंनि सावथुन मुलुगाव बाराद्राय माने कमार्शियेल जाजोबैखाय जोङो नन कमार्शियेल मानसिखौबो लानांगौ जानायखाय माखासे मानसिफ्रा बिनि सोमोन्दै नलेजबो थाया आरो डाबिंनि सोमोन्दै बेनिखायनो शुटिंआव जेरैबायदि मुहुर्तआव बे बुंफिनदोंमोन डाबिंआव बेबायदिखौ बे बुंफिननो हाया आरो आजिखालि कमार्शियेल सिनेमायानो डाबिं खालामफिनजोबखायो खायसे बुङो नालाय मानो डाबिं नांफिनगौ सिनेमायाव केमेरायाव जेखौ होनदों बेनो जायो नाथाय बे जाया मानो होनोबा जोंहा नयस भाइरानि साउन्डआ गोबां डिस्टार्ब खालामनो हागौ ओरैनो बे गुबुन भिडिअफ्रावसो जायो नाथाय कमार्शियेल सिनेमायाव आजिखालि जेरावबो होला डाबिं जाफिननांगौ जायो दा डाबिंआबो बिराद गिदिर मोनसे खामानि सावथुन मुलुगाव आरो बे थाबाय डाइरेक्टरनिया बे डाबिं जोबनाय लोगो इडिटिंनि डाबिं जोबनाय लोगो इडिटिं आरो डाबिं जोबनाय लोगो जोंहा मिउजिकनि खामानि थायो मिउजिकखौ होनाय जायो दा मिउजिकखौबो बे एखे सिचुवेसनखौ साननानै सासे मिउजिक एरेन्जारजों डाइरेक्टरजों रायलायनानै मिउजिकखौ होनाय जायो मिउजिकआबो बिदिनो मोजाङै जानानै थाङो मिउजिक जाखांनानै खामानिया मा थाबावो लेभेलिं थाबावो बे मिउजिकजों आरो बे डायलगजों बेसेबां गोजौ गाहाय जानांगौ दा बाहाय पाब्लिकफ्रा माने बिजिरो साउन्डआ बारा जादों रायलायनायखौ खोनाया दा बे बहाय जायो बे लास्ट मिउजिक होखांनायनि उनाव साउन्डआ दावखोनांगौ फासयनांगौ जायो आरोखि दा बेखौ भलिउमखौ लेभेलिं खालामो आरो लास्टआव लेभेलिं खालामनाया जाहैबाय मिक्सिं लेभेलिं बे थांजोब्बाय आरो बेनि उनावहाय एक्सपर्ट खालामबाय बिनि उनाव सिनेमाखौ रिलिज होनाय जाबाय रिलिज होनानै मोजां जानाय गाज्रि जानाय बे पाब्लिकफोरनि माबाजों जाहैबाय आरो नायनायनि बिजिरनायजों जाहैबाय दा खोथाया जाहैबाय थुनफावथायानो सिनेमानि महर लाहैबाय दा नोंथांमोन बायदि जोंमोन बायदि
साफा साफा लिरगिरि गैयाब्ला सावथुनाबो जाया सावथुनाबो महर मोना आं दहायनो बुंखादों जे बुहुमाव माबा मोनसे जिनिस जोनोम जानायनि सिगां साननाया जोनोम जाग्रोयो साननाया जोंनि गोसोआव जोनोम जाग्रोब्लासो जोङो बेखौ मोगथाङाव महर होगोन आरो जाय मोगथाङाव महर होगोन लिरगोन आरो जाय लिरगोन बेखौनो जोङो लिरगिरि होननानै बुङो दानिया खोथाया जाहैबाय लिरगिरिया ड्रामा लिरनो हायाबो जानो हागौ स्क्रिप्ट लिरनो हायाबो जानो हागौ सल' लिरगिरिया आरो स्क्रिप्ट लिरग्राया डाइरेक्टर जायाबो जानो हागौ नाथाय सासे डाइरेक्टरानो जुदि लिरगिरि आरो स्क्रिप्ट लिरगिरिबो जायोब्ला बेयाव खामानिया बुरजासिन जायो दा एग्जाम्पल हिसाबै आंनो इमेजिनेसन खालामो गोसोखाङो सल'खौ आरो आंनो ड्रामाखौबो लिरो आरो आंनो डाइरेक्सनखौबो होयो कमप्लिटलि माने आंनाव फैजोबो थारमाने आंनिखौ आंनो खालामजोबो दा बेबायदिबा एसे रेसपन्सिबिलिटिया बिबाना एसे बारासिन जाबावो आरोखि दा बे जाहैबाय आंनि सावथुनाव आंनि एक्सपिरियेन्स आंनि मोनबोनाय माखासे गियानफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय दा बिनि सिगां आं फंनैसो खोथाखौ आं दहायनो शेयार जाखादों जे आङो स्क्रिप्ट लिरनायाव कर्स लायाखै नाथाय आङो गोबां फल' खालामबोनानै आरो गाव हारसिङैनो माखासे बुस्थुखौ नाजाबोनानै दिनै आङो जा एसे बानायदों नोंथांमोननि अननाय मोनदों आरो सापर्ट मोनदों आरो बे अननाय सापर्ट मोननाया आंनि थाखाय थुलुंगा आरो इयुनाव आङो बेनिफ्राय साबसिन नाजालांबाय थागोन आरो हालांगोन आरो नोंथांमोनाबो बिदिनो मदद होलांबाय थागोन बेखौ आं मिजिंथिदों दा माने मानसिफ्रा गोबां खोथा बुंनो हागौ बिथाङा कर्स लायाखै बिथाङा एरखम लायाखै सेरखम लायाखै बहुत बिदि खोथा ओंखारनोबो हागौ आरोखि दा आंबो सोलोंबाय थानाय मानसिसो दा बहुत सोलोंलांबाय थागोन हयथ' इयुनाव आं लानोबो हागौ कर्सखौ नाथाय लायैनि सिगां आं जेखौ मिथिबोदों रोंबोदों बेखौ नोंथांमोननो खोन्थादों आरो खोन्थानो नाजादों दा नैबे बाथ्राखौ आं बे खोथायावनो बुंनो नागिरदों कर्स लाब्लाल' स्क्रिप्ट लिरनो हाया बा सावथुन बानायनो हायो बे खोथा नङा मानोना स्क्रिप्ट लिरनाया मोनसे टेकनिकसो बिनि कर्सआ थानो हागौ नाथाय खुनु दुनिया बा बे बुहुमाव मोनसे ओरैबायदि इनस्टिटिउसन गैया जे इमाजिनेसननि सानबोलावरिनि मोनसे कर्स थाया गोसोआव साननायनि मोनसे कर्स थाया नों जे मोनसे सल' गोसोखांगोन बिनि मोनसे कर्स थाया नों जे मोनसे खन्थाइ लिरगोन खन्थाइ आं लिरनाय फोरोंगोन फै आंजों होननानै बे फोरोंगोन साननायखौ बोरै साननांगौ बे फोरोंगोन बिदि थाया बिदि कर्स थाया दा सावथुन दिहुननायाबो मोनसे साननाय सानबोलावरि सल'आ सोमजिगोन स्क्रिप्ट सोमजिगोन बिनि उनाव डाइरेक्सन मानोना नोंहा अभारअल थासारिजों लोब्बा थानाय मानसिफ्रा माबोरै गाबो माबोरै मिनियो माबोरै रंजायो माबोरै माबोरै बेखौ नों मिन्थिबानो जाबाय बेनिफ्राय नोङो कर्सआ माखौ लानांगोन टेकनिकेलि लाइफनि बिदिनो माखासे बहुत थायो आरोखि बैफोर कर्सआ खिन्थु इम्परटेन्ट आरो नाथाय स्क्रिप्टआव माखासे टेकनिक थायो जेरै आं सर्ट डिभिजनखौ बुंदों सर्ट डिभिजना माने बबे डायलगाव माबायदि केमेरा एंगेल जानांगौ आरो बेखौ माबायदि सिस्टेमै लिरो बबे डायलगफ्रा बबेसिम केरेक्टारनि नामखौ बबेयाव होगोन बेफोरखौ मोनसे रुल्स थायो आरोखि बेखौ सर्ट डिभिजनाव सासे डाइरेक्टरा लिरनानै लाजोबो आरो डाइरेक्सन टाइमाव खस्थ' मोना बिथाङा बेखौ नायै नायै डाइरेक्सनखौ होयो नोंनि डायलगा उमुक नोंनि डायलगा उमुक आरो बे डायलगाव केमेराया एरखम थानांगौ बे डायलगाव आर्टिस्टआ एरखम थानांगौ बेखौ लिरनानै दोनखाजोबो बे जाहैबाय सर्ट डिभिजन बे आरो दा आं बुंनाया बेनो जे सानबोलावरिया मोनसे कर्स थाया इमाजिनेसना मोनसे कर्स थाया बेखौ लिरनायनि टेकनिकआसो कर्स थायो बेखौ माबोरै लिरनांगौ बिनि कर्सआ थानो हागौ आरो